बिथांखि ब्लग चेनेलाव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। रायजोफोर, जोङो बर' हारिनि बिमानि मेगनाव आरो बेसेबां मोदै नायबाय थाबावनो। जोंनि सरकारा थाबैनो बख'नांगौ। दिनै गोबां खस्थ' मोननानै दङ। दिनै गोबां दुखु दाहा सैसोनानै दङ जोङो गाव गावनि फिसायनि थाखाय। फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो फाग्ला जायो। मोननै मोनथाम खोनादों, मोननै मोनथामा मा खायसे अलरेडि 13 बोसोर ना मा जाखाबाय जाहैदों। ओमफ्राय बिसोरो जुदि रावबो इनिसिएटिभ लाथाराब्ला ओमफ्राय जाय बिथां सासे बबेनिमोनथाय आं बिसेस जायगानि नामखौ बावबाय, बिथाङा फासिनि अर्डार मोननाय आङो जोबोद शेयार खालामदों दहाय। खोब दुखुनि बाथ्रा खिथादों। दा आं बुंदों नाङा, आंथ' बेखिनिखौल'सो बुंबोनो हाबाय। दा बे ओमफ्राय खायसेया 9 बोसोर 10 बोसोर जानाय दं। दा बिथांमोना बुंदों मा माने जोंनि थाखाय सारा बाहेरायाव थांनानै एसे माबा मोनसेसो दैदेनगिरिफोरजों एसे रायलायनानै बर' रायजो राजानो एसे मेसेज होदो, जों इसोरनि अननायाव बोरैबा गनाय बायदि बेखौ खावलायदों। आं होनदों जागोन, आं इसोरनि अननायाव आंनि साइडनिफ्राय जा बुंनांगौ, सोरजों एप्रच खालामनांगौ आं ट्राइ खालामगोन, आं नाजागोन। आं बे बाथ्राखौ बुंबोनाय जादों आरोखि। लामायाथ' एखे थोंजों खालै, ओरैबायदि थोंजों, जों खौसे जानानै आवगायलाङाब्ला जोंनि जा आद्रा सिमां आं बुजिदों एबा आं नुहुरदों, बे मालाबाबो खौसे जानानै जोङो सिगां लाङाब्ला बे पसिबोल जानाय नङा। भिडिअ लानो मोना नालाय, ओमफ्राय नै बिसोर आयंमोननि खोथाफोरखौ मिथिजोब्बाय आरो फिसालाफोरा बोरै दङ बेयावहाय बयबो नायफैबायना। जेलाव जोङो खाफाल गोनां होननांगोन, जेलावहाय बिदि लोगो हमनो फैबा बहा लोगो हमो? हराव लोगो हमो। कर्टआवसो लोगो हमनो हायोमोन होनना दहाय खिथाखादों। जोंहानिबो फैयै फैयै जोंहानिबो खुरमा सासे लोगो मोनबावबाय आङो, आदै जायो। एकदमबारे उन्दैयाव आं एसां सांबानो फैनाय आरोना जोंहानाव। एसे दुखु नांबोदों आरोना। थानो गोसो जानो जायाखै? थानोथ' बिदि गोसो जानाय होननायानो फैया। जाय बिथांमोना दङ, बिथांमोननि थाखाय आं गसाइनियाव आर'ज खालामो जे बिथांमोननि जिउआव माने थाबैनो मोजां टाइम फैथो, आरो जोंनि बर'नि जाखिनि माने गिदिर गोलाव बा सालायगिरिफोर बिथांमोना एसे सानथोंसै। बिथांमोननि थाखायनो, बिसोरथ' जोंनि रियेल हिर' ना, जोंनि बर' हारिनि थाखायनो बिसोरो नांनानै दिनै जेलाव थाफैनांदों। हारसिं माबा मोनसे दाय मावनानैथ' जेलाव थाफैनाङाखै। बिथांमोना एसेबां माने नाजाबोबाय, जुजिबोबाय, खस्थ' खालामबोबाय। बिदि खालामखांनायनि उनावबो एकर्टआ जाबाय, एकर्टआ जाखांनायनि उनावबो माबोरै बिथांमोना जेलाव थानांखो? बिदिबा एकर्ट खालामनायनि जेबो जुक्तियानो थायासै होननानै आंबो सानो। ओंखायनो थाबैनो बिथांमोनखौ दिहुनथों, आरो जोङो बिथांमोननि न'खरनि जायखिनि खबर लानो फैदो बिथांमोनजोंबो रायलायदो। बिसोरनि बिमामोन फैदो, बिब' फैदो, सोरनिबा बिदा फैदो। माने ओरैबायदि दुखु नांदों आरोना। माने खायसेनि न'खराव बिथांमोनाथ' दङ जेलावनो, खिन्थु बिसोरनि फेमिलिफोरा, सोरबा बिसोरनि हिन्जावफोरा गारनानै खारदो, गथ' गथाय दं, दा बिसोरो लेखा फरायनायनि टाइम, बिसोरखौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय बा बिसोरनो नांगौ बायदि होनो थाखाय बिसोरनि माने बिबै बिबौफोरा बहुद खस्थ' जानांगौ जादों। बेफोरबायदि खोथाफोरखौ माने सावरायनानै एसे दुखु मोनदों आरोना। दिनैहाय जोङो आरोबाव बर' हारिनि बिमानि मेगनावहाय मोदैखौ नुनो मोनदों। जायफ्रा गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलावहाय जोबथेजानानै दङ, बेयावहाय मोदै रुखु रुखु गाबनायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना ससियेल मिडिया मोखां बिजाबनि गेजेरजों नायगासिनो दं जानो हागौ। दिनैहाय बै जायगायावहाय थांनो थाखाय गोबां मानसियानो माखासे अनसुंथाइफोर लानानै थांनायखौ जों नुनो मोनदों। बेनि गेजेरावहाय बर' हारिनिनो बयजोंबो मिथिजानाय सासे बिर जोहोलाव जि बिदाय साराबो गोबांथार माल हरदों, जाग्रा लोंग्रा हरदों बिथाङा बेयावहाय। आरो गोबांथार सुबुङानो बेयावहाय सोरबाया आर'नाइ गस्ला हरदों, सोरबाया टि सार्ट हैदों, सोरबाया सेन्देल जरासे जरासे बायनानै हैदों। जों बेखौहाय नुनो मोनदों रायजोखौ। दिनैहाय निस्सय बिथांमोना जेलनि सिङाव दङब्लाबो दसे समनि थाखायल' गोजोनदों जानो हागौ। नाथाय बिथांमोना अराय सम बबे समाव मा जागोन बेखौहाय बिसोरो मिथिया जानो हागौ।
स' रायजोफोर जाय बिथांमोना बेयावहाय नायनो थांबाय बैसोरखौहाय आरोबाव आसाम सरकारनि जि सेन्ट्रेल जेलावहाय गेटआव थानाय जायआ जेलार बिथाङा बर' हारियाखौहाय नेग्लेक्ट खालामदों होननानै जों खोनानो मोनदों। एनिथिं एमजे इउटुबार्स बिथाङा बुंदों गावसिनि मानसिखौहाय उइदाउट पारमिसन नेम एन्ट्रि खालामाजासेनो बेयावहाय सोयो होननानैहाय बुंदों। नाथाय जोंनि बर' हारिफोरखौहाय नाम एन्ट्रि खालामसेयावबो पारमिसन लासेयावबो बेयावहाय सोआखै होननानै बुंदों। स' अब्ला जों बेयावनो बुजिनो मोनो रायजोफोर आसामिसफ्रा जोंनि बर' हारिखौ बेसेबां मोजां मोनो। बर'नि अनगा बर'आ बर'खौहाय माबायदि नोजोरजों नायो जों बेयावनो सिनायो। दिनैहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि बर' हारिखौ बेसेबां अनो। जुदि बिथाङा जोंनि बर' हारिखौहाय अनोमोनब्ला दासिमबो मानो बिटिआरआव होनाय दफाफ्रा मावफुंजायाखै रायजो। दिनै फैयै फैयै 3 बोसोर जाबोबाय नंगौ, नाथाय आसाम सरकारनि थाखाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दासिमबो मावफुंनो हायाखै। रायजो राजानि साननाय हनायखौहाय फुलफिल खालामनानै होनो हायाखै रायजोफोर। दिनै आरोबाव आं बेखौ बुंनो सानदों रायजोफोर बै जेलाव थानांनाय मानसिफ्रा माब्लानि समाव गगोन आरो बिसोरखौ सोर बख'गोन। दिनै फारसेथिं जोङो नायोब्ला आसाम गभर्नमेन्ट इन्डिया गभर्नमेन्ट जोंनि बर' हारिनि नांनायखौहाय बिसोरो रेसपेक्ट खालामाखै। बर' हारिखौहाय बिसोरो अनाखै। जुदि बर' हारिखौ अनदोंमोनब्ला एकर्डनि उनावहाय मानो जेलनि सिङावहाय थानो गोनां जाबावखो। बबे आयदायाव दङ रायजोफोर, बबे कान्ट्रियाव दङ, बबे स्टेटनाव दङ एकर्ड जाखांनानैहाय जोबथेसालि जेलनि सिङावहाय आरोबाव थानांनाय। बेयावहाय बख'नो थाखाय बिपिएफ सरकारनिबो माखासे मददनि गोनांथि। बिपिएफ सरकारा 3 बोसोरा गाज्रि गोमाजादोंब्लाबो बिथाङा हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर'जोंहाय मिलायनानैहाय सिगाङावनो जोबथेसालियाव जोबजानाय मानसिफोरखौ बख'नो सावरायनांगौमोन। बिथांमोना बख'नो नाजानांगौमोन। नाथाय बिसोरो बख'नायखौ बाद होनानै गावनि पलिटिकेल गादिखौहाय केरियारखौहाय क्रेडिटखौहाय लाजानो गिनानैसो बिसोरो जेलावहाय दोनगासिनो दङ। दिनै प्रमद बर' सारखौनो होन हाग्रामा महिलारि सारखौनो होन सानैबो एखे रायजोफोर। सानैबो बिसोरो बै जोबथेसालियाव दोननाय जायफ्रा जेलाव जोबजादों बिसोरखौहाय बख'नो गोसो गैया। जुदि बिसोरखौहाय जेलनिफ्राय बख'योब्ला फाउन्डार रन्जन दैमारि सारखौहाय जेलनिफ्राय बख'योब्ला हयथ' जानो हागौ रायजो राजाफ्रा रन्जन दैमारि सारनोनो पलिटिकेल केरियारखौहाय दायित्व होयो। बेनिखायनो दानि सालायबाय थानाय सरकार सिगांनि सालायबाय थानाय सरकार बिसोर सानैबो जानो हागौ एखे साननाय। दिनै जों खोनानो मोनदों इउपिपिएल सरकार प्रमद बर' सारा आरो बिथांनि दैदेनगिरिफ्रा माखासे दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दङ गगोन। नाथाय बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला ल'खौ लानानै बिसोरो मानिदों। नाथाय ल'खौबो आसाम सरकारा सिफायदों रायजो। ल'खौहाय गभर्नमेन्टआनो बानायो, गभर्नमेन्टआनो सिफायो। जुदि आसाम सरकार हेमन्त बिश्व शर्माया बर' हारिखौहाय अनदोंब्ला बिसोर मानो जेलाव थाबावनांगौ? बिसोरो जेलाव थानो गोनां नङामोन। दिनै बिसोर जेलाव थानायनि थाखायनो बर' रायजो राजाया सान्ति गैया, असान्ति फारसेथिं सेपारेट स्टेट मोनाखै। अब्ला नोंसोरो मा सानखो? फैबाय थानाय इलेक्सनावहाय नोंसोरो हाग्रामा महिलारिखौ देरहाहोलाबो लाब गैया, प्रमद बर'खौ देरहाहोलाबो लाब गैया। अब्ला नोंसोरो सोरखौ देरहाहोगोन? दानिफ्रायनो खावनै जाखाबायब्ला अब्ला थांनाय बोसोरावहाय जेरैबायदि खावनै जानानै रायजो राजाया भट होदों बेबायदिनो आरोबाव फैगोन बोसोरावबो जागोन रायजो। जेब्लासिमहालागै बर' हारिया गावनि सासेल' नेताखौहाय व्यक्तिगत पार्सनेलि
देहा होनो हाया अब्लासिमहालागै बर' हारिया रैखा मोना। रायजोफोर आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। गोबांथार बाथ्रा बुंबाय जानो हागौ आरो बे बाथ्रानि सायावहाय बुंनाय रावफोरावहाय गोबांथार गोरोन्थि जाबायब्ला सोरनिबा थाखाय दुखुनांथाव जाबायब्ला अननानै आंखौ निमाहा हो गावनिनो बर' फिसा होननानै। आरो जायफ्रा भिडिअखौ नायनानै जोबजासे नायनानै मोजां मोनबाय नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै हो जेन' आंनि बे रावाबो बै दैदेनगिरि गिदिर गोलावफोरनिसिम सहैनाय बायदि। आं भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।